फोरमायनांगौ बाथ्रायाथ' बारा गुदु गुदा गैया। थोंजोङै आं बेखौनो बुंनोसै जे आलादा बड'लेण्ड रायजोखौ बर'फ्रा गमामायैनो थाबैनो जुदि आदाय खालामनानै लानो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया गावनि राव हारिमु सोदोमस्रि, गावनि थामोन्था, गावनि political right to self determination बेफोरखौ थिरांथा खालामनानै थांनानै थानांगौ मस्थ' गोब्राब जानो नागिरदों। जोङो अलरेडि बड'लेण्ड आलादा हादोर नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बिपिएससि, भलन्टियार फर्सनि आरो आइ आफा रायजो राजा नाजालायनायाव 1987निफ्राय 1993सिम उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला एबसुनि आफादगिरि दंमोन, आं जेब्ला बिपिएससिनि चिफ कनभेनार दंमोन आरो एडभाइजार दंमोन एबसुनि, बे समाव जों गिलु बालु डेम'क्रेटिक पिसफुल मास मुभमेन्ट खालामनानै जोङो बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मुंनि मोनसे गोदान राजखान्थियारि एरेन्जमेन्ट आसाम स्टेट एक्टनि आन्दाराव जोंनो होनाय जादों। नाथाय आंनो बे बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफ जानो आं खाबु मोनदोंमोन। नाथाय भारत सरकार, आसाम सरकारा जोंनो जिबायदि खोथा होदोंमोन, जबान होदोंमोन, रादाय होदोंमोन, गासै फेलें खालामजोबदों। केस उइद्र' खालामाखै, मार्टियारफोरनो एक्सक्यूज ग्रेन्ट होनांगौमोन आरो मुभमेन्ट समाव जिखिनि डेमेज जादों लामा सामा, स्कुल कलेज, दालां, दंग' बान्दो, जाम्फै, बेफोरखौ रिकनस्ट्राक्ट खालामनो थाखाय जोङो रां बिदोंमोन। बे रांखौबो आसाम गभर्नमेन्टआ हराखै। बेनि थाखायनो आङो अखाफोर 6 दाननि उनाव आं बिएसिनि चिफनि मासिखौ जोगद'नानै आं रिजाइन होना फैदों। बेनि उनाव आंनि उनाव प्रेमसिं ब्रह्म चिफ जाबाय। प्रेमसिं ब्रह्मनि उनाव कनकचन्द्र नार्जारि जाबाय। 10 बोसोर समा ओरैनो थांबाय, बिसिएखौ इमप्लिमेन्ट जायाखिसै। बेनि उनाव माखासे जोंनि जोहोलावफ्रा हाथियार लानानै आर्म स्ट्रागल खालामनांसिगौ होननानै बिएलटि मुंनि गोदान मोनसे मिलिटेन्ट आफाद दाबाय। बिथांमोनाबो स्ट्रागल खालामबाय, आर्म स्ट्रागल। गावसोरो गोबां थैबाय, आइ आफाबो थैबाय, गुबुनबो थैबाय। बेनि उनाव बिराद गिथाव बाथाव थासारि जाबाय। फारसेथिंजाय एनडिएफबिफ्राबो सभारेन कान्ट्रि बड'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारदों, आर्म स्ट्रागल खालामदों। गावजों गावनि गेजेराव बिराद एना एनि जादों, थैगुलायदों। बेनि जाहोनाव जोङो बिएलटि लिडारफोरखौ खावलायदोंमोन, सिभिल ससाइटिया, जे बे रोखोमजोंथ' जानाय नंला, जे भारत गभर्नमेन्टजों पिस टकआव बाहागो लादो। उनाव बिथांमोना बुजिनानै भारत गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्टजों सेभेरेल राउन्ड्स पिस नेगसियेसनाव टक्सआव बाहागो लाखांनायनि उनाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव नैथि गोदान सुक्ति बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मुंनि कनसेप्टनि सायाव भारत संबिधाननि द'थि सेडिउलनि सिङाव गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोननाय जाबाय। दिनै बे गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्टखौ सालायनाया 20 बोसोर बारलांबाय। बे 20 बोसोर समनि गेजेराव जिबायदि डेभेलपमेन्टनि खामानि जानांगौमोन, जानो हायिनि खार'ना जाबाय जेसेबां जोंनो थाखा फैसा हरनांगौ, रांखावरि हरनाया जथेस्थ' खम, थोजासे नङा। आरो लोगोसे मा जाबाय, बिटिसि गभर्नमेन्टनि आन्दाराव law and order, police control खालामनो अधिकार गैया, राइट गैया, मोनथाय गैया। पुलिस एन्ड ल एन्ड अर्डार साबजेक्टखौ ट्रेन्सफार खालामाखै। बेनि जाहोनाव बे ओनसोलाव जे गुबुन गुबुन देश, गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोजा रोजा अनजिमानि गोदान गोदान मानसि हाबगासिनो दं। ल एन्ड अर्डार सिटुवेसन क्रियेट जागासिनो दं। दिनै गोबां बर' फिसाफ्रा मालायनि आखाइयाव सम सम साफा सानै बुथार जागासिनो दं, जिनाहारि खालामजागासिनो दं। दा बेफोरखौ जुदि बेफोरनिफ्राय बारग'नांगौब्ला आलादा हादोर जों जेब्ला मोनगोन, law and order, police power जेब्ला जोंनि आखायाव थागोन, अब्लासो जोङो नांगौ रोखोमै थांनानै थानो हागोन आरोखि। बिनि उनाव नै 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारियाव, जानुवारियाव प्रमद बर'नि लिडारशिपआव थानाय एबसु, एनडिएफबि, इउबिपिअ खुनु सिभिल ससाइटिनो जेबो खौरां होआजासेनो दिल्लीयाव हरखाबै थामथि गोदान एकर्ड सुक्ति खालामना फैबाय। बेनि जाहोना मा जाबाय, बिटिसिनि दिनाव बिटिसिनि आन्दाराव। जिखिनि पावार एन्ड फांसन, जिखिनि एरिया मोनखाबायमोन, बे एरियाफ्राबो दानख' जानायनि अबस्थायाव गोग्लैफैदोंमोन। 16था डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनि आखायाव हरनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव बिटिसिनि जिथु पावार एन्ड फांसन, बेनि जिथु डिग्रि एन्ड अट'नমি, बे जथेस्थ' खमायलांदों आरोखि। बेनि जाहोनाव बेनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो माखासे मोदोम गुदुं मानसिया सुप्रिम कर्टआव केस हैनांदों, गुवाहाटी हाइकर्टआव पिआइएल केस हैनांदों। दा गुवाहाटी हाइकर्टआ जोंखौ पिआइएल केसजों जोंखौ फेजेनदों। दा आं हारसिङैबाबो दिल्लीयाव सुप्रिम कर्टआव आं दा बिटिसि बासायनायनि, पावार एन्ड फांसन बासायनायनि, बाउन्डारि बासायनायनि थाखाय आं आफिल हैना दङ। दा जोङो बे 20, 30, 35 बोसोरनि समनि गेजेराव जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय, एक्सपेरिमेन्ट जों मोनबाय, एक्सपिरियेन्स जों मोनबाय, जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय जे आलादा हादोर बड'लेण्ड मोनाब्ला बे बिटिसि होन, बिटिआर होन, बेजों खुनुरोखोमै जोंनि बर' हारिया जुगि जुगि बे बुहुमाव भारत हादरनि सिङाव सोद्रोम बारग'सा हारि हिसाबै थांनानै थानो मस्थ गोब्राब दङ। नागा, मिज', अरुणाचलिस, गार', खासि, जयन्तियाफ्रा जेरै 5 लाख, 10 लाख, 7 लाख, 12 लाख, 15 लाख जुदि सेपारेसन मोनोब्ला, बर'आ जेराव 20, 25 लाख दं, जोंनि प्रप'ज बड'लेण्ड एरियायाव बुरलुंबुथुर दैमानि साहा जों माने सेपारेसन मोना आरो जोंखौ खेबथाम थाखाय भारत गभर्नमेन्ट। जेब्ला जों गभर्नमेन्टजों सावरायो, गभर्नमेन्टआ बुंबा बै समाव जे खुनु रायजोखौ बुखावनानै रावनोबो गोदान रायजो होनायनि भारत गभर्नमेन्टनि आखायाव खुनु थांखि गैया। नाथाय जेब्ला साननाय जागोन आलादा गोदान रायजो दानायनि, नोंथांमोनाबो सानफिननाय जागोन। नाथाय जोंखौ थगायबाय। 2014 मायथाइयाव तेलेंगानाखौ जों होआ हो होनदोंमोन। 2014 मायथाइयाव तेलेंगाना नै मालाय होनानै थांगलायबाय। दा बे हिसाबै भारत संबिजिरनि 2(3) आर्टिकेलाव रोखा रोखा लिरनाय दं, Indian Parliament supreme authority, separate state होनो हायो, गोदान स्टेट होनो हायो, मोननै मोनथाम रायजोखौ दाजाबनो हायो। आरो जोंनि इण्डियान कनस्टिटिउसना, जों जिखिनि मिथिगौ, बेयो फ्लेक्सिबोल, बेखौ जेरै नांगौ ओरै सोदांनो हायो। बे स्टेटिक नङा, बे इनइलास्टिक नङा। गोसो जाबानो गभर्नमेन्टआ, गोसो जाबानो इण्डियान पार्लियामेन्टआ, भट लकसभा ओमफ्राय रायजो सभाया बिल पास खालामनानै सेपारेट स्टेटखौ दाना होनो हायो आरोखि। तेलेंगानाखौथ' खुनु प्रत्येक गावखौ अन्ध्र प्रदेशनि मानसिया, थेवब्लाबो एसेम्ब्लिनि रिकगनिसन गैयाब्लाबो, एप्रुभेल गैयाब्लाबो जबरदस्दै इण्डियान पार्लियामेन्टआ 2014 बिल पास खालामनानै तेलेंगानाखौ मोगथाङाव महर होनो। दा बिनि थाखायनो दिनैनि बे First Convention of All Bodo Ex Volunteers Force अर्गानाइजेसननि कनभेनसनाव आंखौबो लेंहरनाय हिसाबै आं बिथांमोननि लेंहरनायखौ सनमान होनानै आइ आफा, रायजो, बिदा फंबाय होदों नुजानो होननानै आं दिनै फैदों। आरो बे कनभेनसननि गेजेरजों नोंथांमोननि प्रेस मिडियानि थ्रुयै दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ जायखि जिखि आफादाव थाया मानो, जिखि हान्जायाव थाया मानो, जयैनो खौसेयैनो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय थैथां जुजिफिननो, ज' जाफिननो आं दिनै खावलायबाय। गोजोन्थों।